हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा सेरिकालचार आसाम बिनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों दै दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आसा खालामदों गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै फरायनाया बेसेबां नांगौ सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन पुरा डिटेल्ससिम मोननो थाखाय नोंथांमोना साख्रिनि बागै भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायलां आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोना गिबियावनो मोनसे इनफरमेसनखौ नोंथांमोननिसिम हरनो सानदों दै जोंहाथ' बे आसाम पुलिसनि एक्साइज कनस्टेबल फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो बेजों लोगोसे जोंहा बेहाय माबा दंमोन ना ग्रेड 3नि ग्रेड 4नि जोंहा साख्रि फैदोंमोन आसाम पुलिसनि सिङावनो दा बिनि थाखायथ' जोंहा दा रिटेन एग्जामा जानो थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो गाबोननिफ्राय कारेन्ट एफेयार्सनि एमसिकिउ लाबोगोन बर' इंलिसाव थागोन माबाया कुइसना आरो बेजों लोगोसेनो जिखिनि लाबोगोन आङो आसाम हिस्ट'रिनिखौबो लाबोगोन आरो जिअ'ग्राफि नोंथांमोना माने पुरा मोनबाय थानो हागोन भिडिअनि गेजेरजों रिजनिंबो आं भिडिअ लाबोगोन दे नोंथांमोननो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना गासिबो कुइसनफोरखौ बर' रावैनो मोननो हागोन दानिया फैदो जोंहा बे सेरिकालचार आसामनिफ्राय मा साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन जोंहा डाइरेक्टरेट अफ सेरिकालचार आसाम बिनिफ्राय जोंहा बे रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों दै बिनिफ्राय जोंहा बे साख्रिनि नामानो जाहैबाय नोंथांमोना नायनो हागोन डेमनस्ट्रेटर होननानै बे साख्रिनि नामखौ बेहाय बुंदों दै सेरिकालचार डेमनस्ट्रेटर बे जाबाय जोंहा साख्रिनि नाम दा बे साख्रिनि नामनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन 14,000निफ्राय जागायजेननानै 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बिनिफ्राय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 6,200खौ मोननो हागोन दा बेहाय सेलारिया जोबोद मोजां दानिया फैदो जोंहा बेसेबां टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ 140 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ दै बिनि गेजेरावनो आनरिजार्भनि थाखाय 71 साख्रिनि भेकेन्सि दं ओबिसिनि थाखाय 38 ता बिनिफ्राय जोंहा एसटिपिनि थाखाय 14 जन दङ एसटिएचनि थाखाय 7 जन एससिनि थाखाय 10 जन साख्रिनि भेकेन्सि दं नाथायबा मोनसे खोथा दै जों एसटिपिआबो जुदि मार्कखौ नोंथांमोना बुरजा लाबोनो हायोबा आनरिजार्भ केटेगरियावबो नोंथांमोना फैनो हायो बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय दानिया बे सेरिकालचारनि साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना नायनो हागोन एआव लिरनानै होदों बेहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन मेट्रिक पास जाबायबा नोंथांमोना मेट्रिक पास जानाया गासिबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय 1 year सर्टिफिकेट ट्रेनिं कोर्स फ्रम सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटनिफ्राय नोंथांमोननियाव मोनसे माबाखौ थानाय जानांगोन ना ट्रेनिं सर्टिफिकेट थानाय जानांगोन ना सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटनिफ्राय मोनसे 1 yearनि बोसोरसेनि ट्रेनिं लानाय जानांगोन ना मेट्रिक पासजों लोगोसेनो दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बे क्वालिफिकेसना थानाय जानांगोन दा बेखौ गोसोआव ला दा बिनिफ्राय मोनसे खोथाबो जोंहा हायार सेकेन्डारि जायफोर साइन्स स्ट्रिम लानानै पास जानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बेहाय 1 yearनि सर्टिफिकेट थानाय जानांगोन ट्रेनिंनि सर्टिफिकेट थानाय जानांगोन सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटनि दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो बेहाय मोनसे खोथा दै बेहाय नोंथांमोना बे फ्रेसफोरा एप्लाइ खालामनायाव एसे प्रब्लेम जासिगोन मानो होनोबा नोंथांमोना नायनो हागोन जरहाट आप टु बेहाय बुंदों आरो जायफोर सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूट टिबेटर जरहाट आप टु 1996-1997 माने बेहाय बेट्सनि बे 1996-1997 बेट्सनि सिमा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय फार्स्ट नाम्बार अपसना बेखौ होदों दानिया फैदो जोंहा सेकेन्ड नाम्बार अपसना हायार सेकेन्डारि पास जानाय साइन्स स्ट्रिम लानानै बोसोरसेनि ट्रेनिं सर्टिफिकेट थानांगौ ओमफ्राय बे बेट्सआ मानिया जानांगोन 1997-1998 अनवार्ड बेट्स माने 1997निफ्राय 1998नि उनाव जायफोर नोंथांमोना बे माबाखौ सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटखौ लानाय अब्ला नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ साइन्स स्ट्रिमाव पास जानाय जानांगोन जेनेबा बेखौ ओरै नोंथांमोना सानबानो जाबाय दायो नोंथांमोना जायफोरनाव बे सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटनि बोसोरसेनि सर्टिफिकेट दङ ओमफ्राय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय साइन्स स्ट्रिम लानानै अब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दै दानिखौ आं बे खोन्थाबाय नाथायबा जायफोर नोंथांमोना सिगाङाव 1996-97आवनो बे सेरिकालचारनिफ्राय बोसोरसेनि ट्रेनिं सर्टिफिकेट दङ ओमफ्राय नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानायबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन दै जायफोर नोंथांमोना 1996-97 बेट्सनिया ओमफ्राय दानिया जायफोर एप्लाइ खालामनो सानदों बे साख्रिखौ नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानांगोन साइन्स स्ट्रिम लानानै बोसोरसेनि ट्रेनिं सर्टिफिकेट थानांगोन सेरिकालचार ट्रेनिं इन्स्टिट्यूटनिफ्राय बेखौ नोंथांमोना गासिबो बुजिबाय जानांगौ दानिया जोंहा बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों 18 बोसोरनिफ्राय जानांगोन 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना 40 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनांगोन एससि एसटिनि थाखाय जोंहा रिलेक्सेसन होनाय दङ अब्ला जोङो 45 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हायो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो जोंहा बे माखासे एएसफोरखौ माबोरै केलकुलेट खालामनाय जागोन बेखौ बे होखादों नोंथांमोना नायबानो जाबाय नोंनि मेट्रिकनि एडमिट कार्ड सार्टिफिकेटखौ नायनानै नोंनि बे माबाखौ डेट अफ बार्थखौ नायगोन जेनेबा नोंनि बैसोखौ नायगोन होननानै बेहाय बिथांमोना होदों
दा बिनिफ्राय जोंहा एप्लाइआ मालानिफ्राय जागोन एप्लाइआ जोंहा लोगोफोर नायनो हागोन नै जोंहा मार्चनि 21 थारिखनिफ्रायसो जोंहा अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जागोन बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय बिनिफ्राय बेहाय लास्ट डेटखौथ' होनानै दोनाखै जायखिजाया जोंहा एप्लाइआ 21 मार्चनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइआ जागायजेनगोन दा बिनिफ्राय एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन दै दाथ' जोंहा एप्लाइआथ' स्टार्ट जाथ'वाखै आरो बेजों लोगोसे बेहाय माखासे फुरा डिटेल्सखौथ' बेहाय होआखै एसे उनावहाय नोंथांमोननिसिम फुल एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैगोनदां बेहाय फुल एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैयाखै दे आं एसे उनाव नोंथांमोना जेब्ला फुल एडभार्टाइजमेन्ट फैयोना अब्ला आं भिडिअ लाबोगोन दा मानो होनोबा आरो दा जोंहा एप्लाइआबो जाथ'खायाखै नालाय जोंहा मार्चनि 21 थारिखनिफ्रायसो जागोन दा बेनिखायनो एसे सम दंबावो दा बेखिनियानो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनो जाबाय आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो गाबोननिफ्राय नोंथांमोना कारेन्ट एफेयार्सनि बर'नि एमसिकिउ मोनगोन जिकेनि नोंथांमोना बर'नि एमसिकिउ मोनगोन आरो बेजों लोगोसेनो रिजनिंनि नोंथांमोना कुइसन मोननो हागोन दा रिजनिंनि भिडिअआ एसे गोलाव जायो अब्लाबो नोंथांमोना आसा खालामदों आङो नोंथांमोना गासिबो नायजोबगोन होननानै गाबोन भिडिअ होयोबा बिनिफ्राय बे इन्डियान हिस्टरिनिबो माखासे कुइसन फैयो आं बिनि बागैबो नोंथांमोना एमसिकिउ लाबोगोन आसामनि जिअग्राफि इन्डियान जिअग्राफि वर्ल्डनि जिके बेफोरखौ आं नोंथांमोननो लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ शेयार खालाम चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय गोजोन्थों